साननानै नाय होमबा जोंनि बर' सिख्लाफोरा बिहारि मुस्लिमफोरनि बेसे दिबानि बर' सेंग्राफोरनियाव जेबोआनो गैला नामा? Hello everyone, welcome to my channel. So guys, आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। सोरबा फेसबुक पेजाव नैबे भिडिअखौ नुबाय जाखानांगौ जोंहा नैबे हिन्जाव सिखाव बा हिन्जाव लानानै फानहरग्रानि भिडिअखौ। ओमफ्राय जायफ्रा नुबाय स्किप खालामनानै जागोन। ओमफ्राय जोंहा नैबेनि फंनैसो बिनि सायावनो आं मा बुंनो सानदों आरो। जोंहा अननानै बर' सिख्लाफ्रा दासिमबो सोरबा मालाय गुबुन जाथिनि हारिनि सेंग्राफोरनि अननायाव गोजावबाय थायो। बेनिखायनो एसे साबधान जादो। मानोना बारे बार जाबाय थाबाय बेफोरबायदि जाथाया एसे सानै हयै गुबुन जाथिनि सेंग्राफोरखौ थाल लादो बा गोजानाव थादो बिसिनिफ्राय। जोंहानो गोबां बर' सेंग्राफोर दंखायो। मानो होनोबा थाखा फैसानि लब जानानै जेबो लाब गैया आरो बिसिनि आखायाव नोंसोर बोलि जानांगोनबो सिख्लाफोर। बेनिखायनो आं बुंखायो बर' सिख्लाफोरखौ जायफोरा दासिमबो रिलेशनशिपआव दङ एसे गोजानाव थानाया मोजांखा आरो बिसोरो नोंसोरखौ लाबोनानै सानसे समाव बुथारगोन बा फानगोन। बेनिखायनो नोंसोर एसे बेफोरबायदि भाइरासनिफ्राय एसे गोजानाव थानाया मोजां। मानोना जोंहा गोबां सिख्लाफ्रा बिदिनो जिनाहारि खालामजाबाय बा मार्डार खालामजाबाय। बेनिखायनो जोङो गुबुन जाथिनि सेंग्राफोरखौ एसे नेवसिनांगौ। मानोना बिसोरो गोबां बेफोरबायदिनो गोदायनिफ्रायनो दिनैसिमहालागै जोंनि बर' आइजोफोरखौ सिख्लाफोरखौ बा नोजोर होबाय थायो। बेनिखायनो जोङो एसे हुसियार जानांगोन। आं बांद्राय गोलावबो बुंबाय थाला, नैबे भिडिअ क्लिपखौ नायबानो जाबाय रायजोफ्रा एसे होनबाना बुजि मोनगोन जाथाया बोरै जादों होनबाना। सिखावा हिन्जाव फानग्रा सिखावा साला मेडिकेलाव लाबोदो दा मानो ओरैथारै माबायदि स' लोगोफोर नोंथांमोनाथ' नैबे भिडिअ क्लिपखौ नुखाबाय जानांगौ, एसे बुजिबाय जानांगौ। जोंहा हमनो मोननायखायसो, हमनो मोनामबा सेस फानजाबायमोन आरो बै सिख्लायाबो सेस जागौमोन, लाइफआनो बरबाद जागौमन। ओमफ्राय जोंहा बिनि सायावनो जोंहा नैबे आइजोआ ओरैबायदि हाबा जाखानाय आइजोआ ओरैबायदि मोजां बुंदों, बिनि खोथाखौ खोनासंबानो जाबाय। जोंहा बर' सिख्लाफोरनि सायाव एसे केयारफुलै बा साबधानै थानो थाखाय खावलायदों। ओरैबायदि मोजां आं बरिया मोनदों बिनि बुंनायखौ। थिग बिदिनो जानांगौ जोंनि बर' सिख्लाफोरनि गोसोआबो दाद जानांगौ। अननानै नैबे भिडिअ क्लिपखौ आरो नायलांबानो जाबाय। साननानै नाय होमबा जोंनि बर' सिख्लाफोरा बिहारि मुस्लिमफोरनि बेसे दिबानि बर' सेंग्राफोरनियाव जेबोआनो गैला नामा? खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि फेसबुक पेजाव फिन बरायनाय बावहरना थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। थारैनो जोंनि बर' आइजो एबा सिख्लाफोरा बुजिनो रोंमारला नामा? जाथायखौ जाखाबाय थानाय नुयो, अब्लाबो फिन बै गोरोन्थिखौनो मावफिनबाय थायो सासे नङा सासे। थारैनो जोंनि बर' हिन्जावफोरा गुबुन हारिजों थांनो होननासो थाङोना ना गुबुन हारिनियावसो बेबायदि जादु दं जे जोंनि बर' हिन्जावफोरखौ फासायनो हाग्रा? आसरितसो मोनो दाना नुनानैबो। ससियेल मिडियायावहाय नुबायानो थाखायो बेफोरबायदि जाथायखौ। गुबुन हारिजों बुरखायनानै थगायजानाय, गुबुन हारिया लांनानै गुबुन जायगायाव फानहैनाय, साननैसो गोसो थोफ्लानानै रुमाव बुथारनाय, जुदि सोरबा सासेया जुलि लादोंबाबो साननैसोनि उनाव होखारजायो बा बुथारजायो। बेफोरबायदि निउसखौ ससियेल मिडियायाव नुबायानो थाखायो। अब्लाबो जोंनि बर' हिन्जावफोरा गुबुन हारिजों गोसो गलिनायखौ गारा। बेयो थारैनो गुबुन हारिनि जादु नांमारबाय ना थांनो होननासो थाङो? आंथ' जेबोखौनो बुजिना मोनला। खोथाया जाहैबाय लोगोफोर, नैबे बिनानावा गुबुन हारिनि सेंग्राजों इन्स्टाग्रामाव टेक्स्ट खालामनानै बा गोसो थोलायनानै खारनो नागिरदोंमोन। बेनि उनावहाय न'खरनि मानसिफोरा सासपेक्ट खालामो दे सोरबा सेंग्राजों खारदों होननानै आरो लोगोसे पुलिसनो कमप्लेन होयो। बिदिनो पुलिसनि नागिरनायावहाय थारैनो गुबुन सेंग्राजों खारमारदोंसो। न'निफ्राय खारना फैनानै गुवाहाटी कामाख्या स्टेशनाव हमनो हाबाय। नायलाय बेसे दुखुनांथाव जाथाय। आरो लोगोफोर, नैबे सेंग्राखौ नायनायसाय, बिनियावहाय मा दं जे बर' सेंग्राफोरनियाव गैया? बेबायदि सेंग्राखौ मा नुनानै गोसोथोखो बे बिनानावा? बे सेंग्रानि नामाबो ऋषि राजपुतसोनो, डाइरेक्ट गुबुन हारिखा। माने बे सेंग्राया इउपिनिसोनो। साननानै नाय, बाहेरनि सेंग्राफोरा जोंनि बर' सिख्लाफोरखौ बेसे टारगेट खालामो। आरो आं मोनथिनाय बायदिब्ला बे बिनानावखौ गुबुन जायगायाव फानहैगौसोमोननो। बे मानसिया बे बिनानावखौ फाननो थाखाय 3 लाख एडभान्स लाखाबायमोननो। आरो बेजों लोगोसे बङाइगावआवहाय 3 आइजोफोरखौ टारगेट खालामना दोनदोंमोननो। दायो मोनथिनाय बायदिब्ला बिसोरखौ साप्लाय होनायाव जोंनिनो सासे बर' हिन्जावनि आखाइ दंनो। नाय लोगोफोर, बर'आनो बर'नि गाज्रि खालामो, बर'आनो बर'खौ फाननो नागिरो आरो गोबां फानगासिनो दं। आरो बेनि सिगांबा साबेसे बर' आइजोखौ फासायखो बिसोरो? राजपुत माने बिहारिसो जाहैबाय। साननानै नाय
होमबा जोंनि बर' सिख्लाफोरा बिहारि मुस्लिमफोरनि बेसे दिबानि बर' सेंग्राफोरनियाव जेबोआनो गैला नामा बर' सेंग्राफोरखौ बिदि नेवसियो आं नुनानै बर' सेंग्राफोरखौ दुखुसो मोनसै दायो जियानो जादोंला लोगोफोर बे बिनानावखौ मोनफिनबाय जोबोद मोजांनि बाथ्रा आसा खालामो बे बिनानावा इयुनाव बेफोरबायदि आरो गोरोन्थि मावला साननानै नाय बेनि थाखायसो न'खरनि मानसिफोरा बेसे टेनसनाव थागौमोन दा नोंथांमोना बे जाथायनि सायाव मा सानो आंनो कमेन्टआव फोरमायहर आरो बे भिडिअखौ जेसे हायो एसे शेयार खालाम जाहाथे बे भिडिअखौ नुनानै गामिनि गथ'फोरा साग्रिद जायो भिडिअखौ मोनसे लाइक खालामना हो आरो पेजखौबो फल' खालामलां गोजोन्थों स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअ क्लिपखौ नायनानै बुजिमोनबाय बा गथ'नाया बोरै जादों आरो जाथाया बोरै जानायमोन बेफोरबायदिनि बागै एसेबाबो बुजिमोनबाय जानांगौ जोंहा सिख्लाखौबो मोनफिनबाय आरो बे मानसिखौबो हमनानै मोनबाय बिहारि होनदों बिहारिनिसो जागोन बे मानसिया बेनिखायनो जोंहा ओरैबायदि हुसियार साबधान थानांगौ बेनिखायनो केयारफुलि थानांसिगौ जोंहा बर' सिख्लाफ्रा गोबाव समनिफ्रायनो जों बेफोरबायदि जाथाया जाबोबाय थाबाय जोंनि जायगायाव स' लोगोफोर आं बांद्राय गोलावबो बुंबाय थानो हाला ओमफ्राय बेनिखायनो भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय लाभ इउ टु अल